Tamani di sama-sama nang bejar kan hamanele Kongres, CPM, tato Bartamana, BJP. Ang ramai sawana. सबका साथ सबका विकास हमारा ang balai ke poito saka. Tamani kan kana. Cini 25 বছর CPM খামানি বাদে বিরোধী দলে বসারো অবার এই সিং থাকা বাইসা থেকে নিয়ে তোমার নাই CPM যারা সাপোর্ট খায়ারো যারা বিরোধী দলে গরনি বসারো भारत हानि गोबां मा हावा थाङै रेस्टुरेन्ट सामखायै बमा बफा बाइकक साहरमाया बसाबतैना खिबि गलां थांखा जरावा बसानै गानावा तमै परासना खायरामा लेखै सारा भारत बसो सारा स्टेट बुइनि हानो डेभलप खायनानि बाइ रेस्टुरेन्ट दङ पियाज रामां बमा बफाना कक साहरमाया रेस्टुरेन्ट कत सामबाङै चिन हानि बासाब जराय रक गोब्लङै ताबै बायखा आबनि बाङै आं डन बस्को हाई स्कुल याकावै BJP हो सबका साथ सबका विकास आमंत्रण विशेष खाई थांबानी फियाबा नुखा आरनि हो सबका साथ चीनी कुंबार ने कहा के विनाश अबाय के नुखा तमा के पार्टी नि कायसा कोतर डक्टर के चीनी बरो न रोजा के गोबां बरो ने माथाय सप्ताय ने पावर तई आरो चीनी कोनो चीनी कक सानानि करे तबने का आं कायसा सावनो जनजाति मोर्चा आं जनजाति मोर्चा नि वाइस प्रेसिडेंट বর্তমান গভর্নমেন্টনি জনজাতি মোর্চাनि ভাইস প্রেসিডেন্ট মহিলা কমিশনनि খরसा মেম্বার ফিয়াবা ইয়াপং ইয়াপ অবস সাইख्लायै कायसा थायसा थानो कक सावै नांनिया आबने बागै जेफा मुबाग्रानो बयतो सावै आं फाइफ्रा तमा होखा आं आनि दफानि बागै जिनि दफारनि कायसा लेभेल यांगै तमाने राजनैतिक भाबे रांग्रिओ पदे पदागाव जों बरनो परस नाव सलालिया आबने बाहायके लेभेल खाय थांमानो सबका साथ सबका विकास हमना पयतो थांबानि पयतो सावै थांबानि फियाबा आं निर्नो सावानो बेलायकेना किरिमा संसा CPM na chung kiriwo da Bartaman government bar teiba bising kirima संसा आबने बाना आं निर्नो सावो आं sakit temu आं bai thangani experience आं सावो kotor पश्चिमी रिजाल्ट तमो थाइछाफा कक सानानि बायजिनो अधिकार माया आबने बागा प्रेस मिट खाय बुबाग्रा नार फायदे हंगाबे आं फाइफ्रो आं थाइछा कमो साका गोबां कक साया आं थाइछा कमो साका आनि दफानि हामख्रायनि बागै खरंथि सानानि बागै आं हामार हरमाया हाय बातंगो आबने बागै बर्तमान गभर्नमेन्ट सेन्ट्रेल बर्तमान BJP गभर्नमेन्ट स्टेट BJP गभर्नमेन्ट तार बेरेफाना आं बनो याकानानि बातंखा तुम्हारे के आनि दफारनि बागै आरो लागो 100% हमारी डेभलपमेन्ट नि भागतों कोई जगह चारना पुरा परि संनाया आबने बागै आं नरो साव ताबो ने न गुवाग्रा साव लॉलीपॉप हायके फायनाय हनै नराव न खिथाय रया हनै नग रया हनै पदे परके मिसिन लावखाया के न नग रया हनै दिनै बसा साख्रि माया हनै आं नरो न सावानो दिनै याकं तलवा हाक रिंखा के बर नेवा नों खिथाय तांनाय बर नेवा नों नग तांनाय बर दागा तमैनि बसा साख्रि खायनाय दिनै अमाहाय जागा जों साबै तरिखा निनि बसा अफिस थाखा के नव दे फिनो फायनो फाया निनि बसा को कलेज परितो आगर तलवा तो कहा करखे खनामा दे मालाया आसत जरावा जों थां सबै मानि जागाबो आबने बागै चिनि नगनि बिसिङो ना गुना सोंनानै नांगौ